बे बिना गयारिया लोगोफोर मोजां लिडार नङा। नङि खोथाखौबो नंगौ होननानै ससियेल मिडियायाव रिउमार खालामग्रा, गोथां गोब्राम थगायग्रा, गामिनि जाम्बा जाम्बि बोराय बुरैखौ थगायग्रा। बिना गयारि, नोंदि बुंदोंमोन नोङो पावाराव फैयोब्ला गोरिब गुन्द्रा बयखौबो नायगोन होननाया मा जाखो? नोङो जुदि मोजां लिडारब्ला, गुड क्वालिटिनि लिडारब्ला नोङो बेबायदि थगायनाय नङामोन। आरो मोजां लिडारा मालाबाबो गावखौ साव होनानै लाया, बुजिबाय? नोङो एबार हाबबावदो, गामि गामि केम्पिं खालामबावदो। बेनो लास्ट, बेनो फार्स्ट बिना गयारि, बुजिबाय? स' नोंथाङा जिबायदि गिदिर गिदिर खोथा होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, बेखौ रावबो मावनो हाया, बुजिबाय? नों लाजिनो रोंनांगौ बिना गयारि, बुजिबाय? नोङो ससियेल मिडियायाव दा नुजासै एम्बु सिथ्र' मोखां, नों लाजिनांगौ। बर' बिमानि नाम लायै लायै नों बिसिबां लेक्सार होबामोन। दिनै बर' बिमाखौ फाननानै इउ हेभ अलरेडि सल्ड, नों अलरेडि फानबाय। बर' बिमानि मान सन्मान नों जाजोब्बाय। मा मावनानै होखो नोङो बर' बिमानि? लाजिनो रोंदोंना रोङाखै नोङो दिनैनि दिनाव? बिना गयारि, नोंनाव बे गन्थं दंना गैया? बिना गयारिया मोजां लिडारब्ला गावखौ मालाबाबो साव होनानै लाया। मोजां लिडारा सौथुलाबायनानै थैथारदों, नोंसिनि साव होनाया आंनाव नांथों, माबा माबि जालाबायनानै थैथारदों होननानै बुंग्रा मानसिया मोजां लिडार नामा? दिनै नोंलाय माथो नायखो? पावाराव फैनानै सोरखौ नायखो? गामि गामि हाबनानै नायलाय, रिभिउ खालामलाय नोङो बिना गयारि। इलेक्सन जोबनाय लोगो लोगो नोंखौ नुवाखै, दा इलेक्सन जाफिनबाय, केम्पिं बाइ इलेक्सननि थाखाय नोङो गुदुङा हाबनानै दंमोन। दिनै बाइ इलेक्सन जानायखाय गामिनि जाम्बा जाम्बिखौ थगायनो ओंखारदों। रावबो थगाया, इउ पि पि एल सरकारासो जोंनि पाब्लिकखौ, रायजो राजाखौ थगायगासिनो दं। ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। बि टि सिनि थाखानाय पावार फांसनखौनो बिसोरो फानजोब्बाय, आरो मोजां खोथा बुङोब्ला बिसोरो एन्सार होनो हाया, माने लाजियो। बिसिनि खर'आव जेबो गैया। दिनै बिसोरो ओरैबायदि जोंनि बि टि सिआव गाज्रि पलिटिक्स खालामगासिनो दं, जायनि जाहोनाव इउ पि पि एल सरकारा जोंनि बर' हारिखौ दिनैसिमबो डमिनेटसो खालामनानै जागासिनो दं। परिबर्तन नांगौनो, रायजोनि मोजां गाज्रि उन्नयन जौगानानै खामानि मावनांगौ। बयबो जोङो खौसेथि मिलायलायनानै रायजो जानांगौ बि टि सिआव। दिनै गावसिनि पावार फैनाय लोगो लोगो बासिख्ल' खामानि मावग्रा, सोरखौबा नायस'नि, सोरखौबा मायो, बेनो नोंसिनि बयखौबो बयबो इकुवेल मोन्थाय, बयबो समान मोन्थाय मोनगोन होननानै बुंदोंमोन। बिना गयारि जोलैनि हांगार, मानसि मोजां नङा नोङो। मानसि मोजांब्ला नोङो मेनारलेससो नोङो। मोजां मानसिनि गुड लिडारब्ला बिमा माहारिखौ बिदि फाननाय नङामोन नोङो। लासिं सिं नोङो ससियेल मिडियायाव बिदि बुंनाय नङामोन। पाब्लिक प्लेसाव नोङो बिदि बुंनानै लाजिनो रोङा। ओंखारबाव, गामि गामि केम्पिं खालामबाव। आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन, खनसेल' थगायनो हायो, खननै खनथाम थगायनो हाया, बुजिबाय? थगायनोब्ला सैथान मानसिखौ थगाय बिना गयारि, जाम्बा मानसिफोरखौ दा थगाय, बुजिबाय? एबार नोंथांमोना आरो गैला बिना गयारि, 0-0-0 जिर' मोनगोन आफ्टार 5 इयार्सनि उनाव। जायनि जाहोनाव नोंथांमोना कमिटमेन्ट होनायखौ मावनो हायिनि थाखाय दिनै गामिनि जाम्बा जाम्बि जेसेबां गोरों गोराफोर दं, दिनै दुखु मोनदों इउ पि पि एल सरकारखौ। बिना गयारि, लाजिनो सोलों।